BTC हाग्रा ओनसोलखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट दान मोनथामनिफ्राय BTC सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि हाग्रामायाव हाग्रा दानस्रांनाय बिफां लाइफां दानस्रांनाया बादायलायनाय बायदि हर सान सोलिगासिनो। नाथाय सोरनि आशीर्वादाव सोरनि बिथोनाव बेबायदि BTC सम्पद सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ दानस्रांना नाम निसान फोजोबस्रांनो थांखि लादों। ना प्रमद बर'नि ना रनजित बसुमतारी बिथांमोननि आमोलाव नेशनेल पार्क महरै फोसावजानायखाय माखासे राजखान्थिनि नेता फालिनेताफोरा बेबायदि मेगन आलौनानै खैसार गेलेदों नामा? ना दानि BTC हाग्रा बिफानखौ मेगनाव धुला सारनानै बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो। दानिया नायदो सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ दानस्रांना बिफां लाइफां फोजोबस्रांना थानाय आइनि बेरेखा हाग्रा एवस्रांग्राफोरनि दादागिरि। मख'जाथावदि फरेस्ट बिफाननिफ्राय BTC सम्पद सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ संरैखा खालामनो एन्टी पचिं केम्प खालामनो दै खुदो नागिरनायखौ हाग्रा दानस्रांग्राफोरा उल्था गोहो बाहायना हाग्रा बिफानखौ हुमखि होदों। बिनिखायनो मख'जाथावनि बे जाथायाव माखासे BPF राजखान्थिनि माखासे दैदेनगिरिफोरनि आखाइ दंफायो होनना बे समाव खौरां मोननाय जादों। 3 दान गोदान सरकार फैनायनि उनावनो सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ दानस्रांनाया 1 किल'मिटारनिबो बारा दानस्रांनायनि अजद हाग्रा बिफाननिफ्राय। थारैनो BTC हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्म बिथाङा बहा मुखुब जानानै दं? ना गावनि राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय नुब्लाबो नुयैबायदि जानानै दं? बियो रायजो राजाफोरनि मोनसे गिदिर सोंथि।